खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गारिनि जाब्रबथायजों बिजय बसुमतारीनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि कुहिपार गामिनि बिजय बसुमतारीया लामानि जाब्रबथायजों जिउ खहा जायो आरो मिथिंगा बसुमतारीनि गोब्राब जोखोम जादों। बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीया गंसे AS14O3954 नम्बरनि स्कुटिजों कुमारपारा गामिथिंनिफ्राय बर' बाजार सक फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायजों मोगा मोगि जानांदों। भुटान हादरनि पेट्रल थाव खावनानै बेफार खालामनो लाबोनाय AS01AD7227 नाम्बारनि इन्डिका गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै गंसे AS14O3954 नम्बरनि स्कुटिजों फैनाय बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीखौ उनथिंनिफ्राय लामायाव सौख्लायना गालाङो आरो लोगो लोगो बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीया गोब्राब जोखोम जायो। बिजय बसुमतारीनि हालोदा गाज्रिसिन जानायलाय मेडिकेलसिम लानानै थांनाय समावनो लामा ससेयावनो जिउ गोमायो। दासिम AS01AD7227 नाम्बारनि इन्डिका गारि सालायगिरिया खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ मनेन बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सनाफुलि साइथेनगुरि गामिनि मनेन बसुमतारी बिथाङा थांनाय मंगलबार खालिनिफ्रायनो गोमानानै दं। बिनिखायनो सोरबाफोर मनेन बसुमतारीखौ नुसनबायोब्ला 9394003696 आरो गुबुन मोनसेबाव 8472939043 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ 25थि रंजालि बैसागु फोरबो फालिनो साखाफारा जादों। निलिबारि सान क्लाब आरो बिजाब बाख्रिया फैगौ बोहैथि दाननि 14 आरो 15 एप्रिल खालारखालि साननैनि हाबाफारिजों 25थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे सिलभार जुबिली खुंफुंनो साखाफारा जादों। निलिबारि सान क्लाब आरो बिजाब बाख्रिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय निलिबारि गामिनि निलिबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 14 आरो 15 एप्रिल खालि साननैनि हाबाफारिजों 25थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे सिलभार जुबिली खुंफुंनो साखाफारा जादों। निलिबारि सान क्लाब आरो बिजाब बाख्रिया ब्रैथि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव गोसारदों MCLA दिलीप कुमार बर'नि गुबुन गुबुन जायगायाव थानाय खथानिफ्राय हमजानाय भिडिअ'। MCLA दिलीप कुमार बर'आ बुंथिना लादोंदि लोगोआव हमजानाय हिन्जावसाया बिमायनि फिसाजोसो होनना, नाथाय सैथोआ मा बेखौ दासिमबो मिथिनो मोनाखै। बिनि सायाव मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। बाथि खौराङाव दङ मुस्रिमा कबिता रानी बसुमतारीया 50,000 रां लानानै फिसायजों लोगोसे फिसाज्ला उन्दैखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनानै दं। क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 9 नं ब्रह्मपुर गामिनि मुस्रिमा कबिता रानी बसुमतारीया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो फिसायनिफ्राय नोगोद 50,000 रां लानानै फिसायजों लोगोसे फिसाज्ला उन्दैखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनानै दं। गावनि आंगो फिसायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा कबिता रानी बसुमतारीखौ न'खराव फैफिनजानो लुबैदों। गावनि आंगो फिसाय निजोम बसुमतारी बिथाङा सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायदोंब्ला 7019891186 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ गागि महरगिरि बिपुल मुसाहारिनि बादारि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव मा जादनि सिख्ला मुंनि दोंसे बैसागु मेथाइ भिडिअ'खौ रायजोफोरनि थाखाय हगारना होबाय। दायो बादारि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोनहा नायनो हासिगोन। गागि महरगिरि बिपुल मुसाहारिया गावनि दिहुननाय मा जादनि सिख्ला मुंनि बैसागु मेथाइ भिडिअ'खौ बयखौबो नायनो आरो अनसायनो खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ गरेस्वर सकआव गंनै गलायाव हरखाब अर नांदों। तामुलपुर जिल्ला गरेस्वर सकआव गंनै दखाना अर नांनानै सेवहांगार जायो। दाइनथि खौराङाव दङ मोब्लिब बिफानाव साख्रि मावनाय SDO बिथांमोनहा थाबैनो सुस्रांनानै होफैनांगौ होनना रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं गोजोनफुरि गामिनि रायजो राजाफोरा जयै ओंखारनानै खौरांनि गेजेरजों फोरमायना होदोंदि गोबाव सम रायजो जानायनि उनाव गामियाव मोब्लिबनि खुन्थिया आरो थार ससेबो हराखै कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होननानै फोरमायदों। लोगोसे गोबां बार खौरां हैनायनि उनावबो दासिमबो मावफुंना होनाय जायाखै होननानै फोरमायबावदों। 1 नं गोजोनफुरि गामिनि रायजो राजाफोरा बायला बायसि खुन्थियाजों थार बोनानै मोब्लिब सावनांगासिनो दं होननानै फोरमायदों। बेनिखायनो थाबैनो मोब्लिब बिफाननिफ्राय मावफुंनानै होफैनांगौ होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा। 9थि खौराङाव दङ धनन्जय नाथआ UPPL दोलोआव हाबबाय। क'क्राझार प्रेस क्लाबनि
बारग' गाहाय नेहाथारि नाथ जगि सनमिलननि बारग' गाहाय नेहाथारि आथिखालाव टाइम 8 खौरां बिजोंनि खौरांगिरि आरो फोरोंगिरि धनन्जय नाथआ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हासदानि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। 10थि खौराङाव दङ इन्डियान आर्मि हाबिलदार बिबानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय निरन्जय बसुमतारीखौ रायजो राजाफोरा बरायदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि माइनाव नोगोर दलं बस्ति गामिनि 24 बोसोर इन्डियान आर्मि हाबिलदार बिबानाव साख्रि मावनानै आजिरा लानानै गावनि आंगो नखराव गिदिंनानै फैफिननाय निरन्जय बसुमतारीखौ गामिनि रायजो राजाफोरा खाम सिफुं लानानै बर'नि बाथौ धोरोमनि नेम खान्थिजों रंजा बाजायै बरायनानै लाबोयो। 11थि खौराङाव दङ सारङिया दख'रा एबसुआ हारिमु मावबादा हाबाफारि लादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा आरो लोगोसे बैसागु मोसानाय फोरोंनाय मावबादा हाबाफारि लायो। तामुलपुर जिल्लानि सारङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय देवलकुसि बर' बाजाराव 2 एप्रिलनिफ्राय 9 एप्रिलसिम बैसागु मोसानाय मावबादाखौ जागायबाय। बे हारिमु मावबादाखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि फुकन बर'आ। लोगोसेयैनो बे हाबाफारियाव 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि रानस्राव दैमारि, सारङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ बिटिआरआव आरोबाव गोदान एपिबि राजखान्थि हान्जानि जोनोम। बाक्सानि बरबारियाव मावख'आरि महरै राजखान्थि दोलोखौ फोसावो। ओनसोलारि राजखान्थि दोलोनि मुंखौ अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबिपि। राजखान्थि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि, नेहाथारि खुंथायारि प्रदीप कुमार ब्रह्म आरो नेहाथारि आफादारि जगदीश बसुमतारीखौ लाफानानै मोनसे 28 सोद्रोमानि आफाद दानाय जायो। 13थि खौराङाव दङ रंजालि बैसागुनि मावबादा खुंफुंदों बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद। लोगोसे सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रंजालि बैसागुनि मावबादा खुंफुंदों। सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव गासै 10 साननि बेसेन नाङै रंजालि बैसागुनि मावबादा खुंफुंदों। बर' हारिनि दामजु खाम सिफुं सुनाय, सेरजा दामनाय, जथा गंगोना, हारमनियाम दामनाय आरो बागुरुम्बा मोसानायखौ बेसेन लायालासिनो फोरोंथाय होनायखौ मैयानिफ्राय जागायबाय। बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 6 दख'रा आफादनि गोसो गुदुं लाइमोनफोरा सोलोंफैनो हागोन। बे रंजालि बैसागुनि मावबादाखौ सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उकेल बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। हाबाफारियाव बाहागो लायो बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लेनिन ब्रह्म, हारिमु नेहाथारि प्रबिन बसुमतारी, सोनाब गहपुर दख'रा एबसुनि आफादगिरि दोमैलु बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि कुमार बसुमतारी आरो मोन 6 दख'रा आफादफोरनि हारिमु नेहाथारि बिथांमोना बाहागो लायो।